दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान चेलेन्ज लानानै फैदों Noodles challenge with chopstick ओमफ्राय chopstickजों जोङो जाफेरा ओमफ्राय दिनै ट्राइ खालामनोसै ओमफ्राय बिनिबो मोनसे बाजि दङ बाजि माने मा होनगोन फैसानि जायनो थाबनो जाखाङो बियो बै 400 खौ मोनगोन आरोना थ' जोङो सुरु खालामसै नोंथांमोना नायलांदो By the way, bisa सानैखौ introduce खालामनो बावगारदों बियो आंनि फंबाय ओमफ्राय बियो आंनि असे बिनानाव हेलौ बियो आंनि बिहामुआ लैहोरसा सरगियारि ओमफ्राय बिथाङा प्रिया सरगियारि नेक्स्ट टाइम नोंथांमोना बिसोरखौ भिडिअ नुबाय थानो हागौ थ' सिनायखानाया मोजां थ' आंनिया फिनिश बे 400 आंनिसै र' सेकेन्डआव दंना थ' जोंनिया जोब्बाय चेलेन्जआ लास्टाव विनार आं जाबाय फैसाखौ आं मोनबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बिसिनोसै लोगो मोनफिनगोन आंनि नेक्स्ट भिडिअआव खुलुमबाय